जिसु ख्रिस्टनि मुङै बयखौबो खुलुमहरदों आरो लोगोसे सालाम बावहरदों। अनजाग्रा प्रियफोर, बे जिसु ख्रिस्टनि आशीर्बाद अननायफोरखौ लानानैहाय बयबो मोजाङैनो दङ होननानै आसा खालामदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो नोंथांमोननो लागै मोनसे बेबायदि सोमोनांथाव भिडिअ लानानै फैदों, सोमोनांथाव बाथ्राखौ लानानै फैदों। नोंथांमोना जि बाथ्राफोरखौ मोजाङै खोनासङोब्ला आरो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायोब्ला गोबां बाथ्राखौ मोनथिनो हागोन। बे दिनैनि लाबोनाय जिथु बाथ्रा बेनो जाहैबाय नुहुनि जाहाजनि बाथ्रा। येस, नुहुनि जाहाजनि बाथ्राखौ लानानै फैदों आरो बे बिसयाव गोबां मानसिफोरहा सोंलु दंमारो जे बे सोंलुआनो जाहैबाय गोदो थारैनो बेबायदि बुहुमनाङैनो दैबाना जामारदोंना आरो दैबाना जादोंब्ला नुहुनि नखरा जुदि बासायजादोंब्ला बै दैबानानिफ्राय अब्ला बै नावा बहा दङ, बै नावा बहा दायो थाखो? बिगियानगिरिफोरा नागिरनानै मोनदोंना मोनाखै? फोरमान दङना गैया? बेफोरबायदि गोबां सोंलु दङ आरो बेफोर सोंलुनि फिननायखौनो दिनै आङो नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ बे भिडिअनि गेजेरजों। बेबायदि सोमोनांथाव भिडिअफोरखौ नायबाय थानो थाखाय, बाथ्राफोरखौ मोनथिबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो लाइक होगोन। नोंथांनि लाइकजों आङो गोबां मटिभेट जायो आरो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा मोनबाय थायो। आं जाबाय पास्टर जेम्स, लाबोयो बेबायदिनो इसोरनि थाखोमाना थानाय बाथ्राफोरखौ नैबे बर' ख्रिस्टान कार्टुन चेनेलनि गेजेरजों। नो ड्रामा, नो टेक, अनलि गड्स वर्ड्स। दिनैनिफ्राय लानानै फ्राय 4500 बोसोर सिगां आवगायाव जानाय जाथाय आरो बे जाथायानो जाहैबाय सारा पृथिबि नाङैनो दै बाना जादोंमोन, दै लोमफबदोंमोन बुहुमनाङैनो आरो बै दै बानानिफ्राय बासायजानायखौ एबा रैखाथिखौ मोनदोंमोन केबल नुहु आरो नुहुनि नखरा। आरो बै दै बानानिफ्राय नुहु आरो नुहुनि नखर गासैखौबो बासायग्राया बै दैनिफ्राय सेभ खालामनानै लाखिनाया जाहैबाय नाव। जि नावखौ इसोरा नुहुखौ बानायनो होदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनै बेफोर बाथ्राखौ लानानै गोबां गोनो गोथो दङ मानसिफ्रा। येस, उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम जोङो बे जारिमिनखौ बाइबेलाव मोननो हायो। मोनथियो बाइबेलनिफ्राय जे मोनसे समावहाय दैबाना जादोंमोन होननानै, अब्लाबो दिनै गोबां मानसिफोरनि गोसोआव गोनो गोथो दङ। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेलनि गोबां जायगाफोराव नुहुनि दैबानानि बाथ्राखौ उल्लेख खालामदों, दिन्थिना होदों। जेरैहाय जोङो सेथि बाराव नुनो मोनो जागायजेननायनि 6 बालाबनिफ्राय 8 सिरिसिम, आरो बेबायदिनो गोबां नाबिफोरा नुहुनि दैबानानि बिसय गोबां जायगाफोराव दिन्थिनानै दोनदों। आरो लोगोसेयैनो जिसु ख्रिस्टआबो गोबां जायगायाव जेब्ला गाहाम रादाब फोसावदोंमोन, बै समावहाय जिसु ख्रिस्टआबो बे नुहुनि दैबानानि बिसय बेरखांहोदों। दा दिनै बे नुहुनि जि नावखौ इसोरा बानायनो होदोंमोन आरो बै नावनि गेजेरजों बिसोर बासायजानायखौ मोनदोंमोन, दैबानानिफ्राय सेभ जानायखौ मोनदोंमोन। बै नावा दायो बबेयाव दङ, बबे हादोराव दङ, बेखौ दिन्थिनो थांनायनि आवगायावनो गासै दैबानानि जारिमिनखौ फंनैसो नोंथांमोननो बुंग्रोना होनो हास्थायदों, जे नोंथांमोना बावना थानायखौ गोसोखांफिननो हायो, जायखौ जागायजेननायनि 6 बालाबनिफ्राय लानानै 9 बालाबसिम गासै जारिमिनखौ मोननो हायो। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा मानसि माहारिखौ गावनि आखाइजों दादों आरो गिबि मानसिनि मुङा जाहैबाय आदम आरो हावा। बिसोरनिफ्रायनो जोलै बांनानै गासै पृथिबियाव मानसिफोरा बुंफबदों आरो बिनि उनावहायनो जोङो नुनो मोनदों इसोरजों लोगोसे सोमोन्दो थाग्रा, इसोरखौ गिग्रा सासे धोरोमिया मानसि नुहुनि नखर। आरो बै समावहाय मानसिफोरा हाब्रुङाव गोबां गाज्रि जाबायमोन। मानसिफोरा अधोरोमिया जाबाय, इसोरनि बोसोन बायदि सोलिलिया, इसोरनि बोसोनखौ लालिया, इसोरखौ खुलुमलिया। मानसिफ्रा गावनि गोसो बायदि सोलिग्रा जाबाय, गोसो बायदि थाबायग्रा जाबाय, गोसो बायदि जाग्रा जाबाय, गोसो बायदि मावग्रा जाबाय, इसोरनि बिरुद्धिल' थांग्रा जाबाय। आरो बै समावहाय इसोरनि आत्माया दुखु मोननो गोनां जादों। इसोरा मानसि माहारिखौ दानानै उन दाहा खालामनो गोनां जादों आरो बुंनो गोनां जादों, आरो मानसि माहारिखौ आङो बे बुहुमनिफ्राय बे पिरिखौ फोजोबस्रांनोसै होननानै बुंनो गोनां जादों। आरो बै समाव बे थांखिखौ इसोरा लादों। नाथाय बे गासै पृथिबिनि गेजेराव, गुवार पृथिबिनि गेजेराव नुहु आरो नुहुनि नखरा धोरोमियानि नखरमोन। बै समावहाय इसोरा नुहुजों सावरायफैदों आरो नुहुखौ ओरै होननानै मोनथिहोदों। अब्ला नुहुखौ होनदों, प्राण गोनां मानिनि जोबनायनि बोथोरा सफैबाय, मानोना बिसोरनि नासयज्लायनाया पृथिबियाव बुंफबबाय। बिनिखायनो आङो
बिसोरखौ फिरथिमिजों लोगोसे नस्थ' खालामजोबगोन। बेनिखायनो बे दैबानानिफ्राय इसोरा नूहनि नखरखौ बासायनो थाखाय, दैबानानिफ्राय रैखाथिखौ होनो थाखाय इसोरा ओरैहाय बुंबाय। जागायजेननाय 6:14 सिरियाव ओरै लिरनाय दङ, नोङो गफेर बिफांनि गंसे जाहाज बानायदो आरो बिनि भितोराव खथाफोर खालाम आरो बिखौ सिङाव आरो सायावबो आलकाट्राजों लिरथेजोबदो। आरोबाव नूहनो इसोरा बेबायदि हुकुम होबावदों, बे जाहाजखौ नोङो 103 मु गोलाव, 50 मु गुवार आरो 30 मु गोजौ बानायदो। जाहाजनि उखुमनिफ्राय मुसेनि गाहायाव खिरखि खालाम आरो जाहाजनि जिङाव दर बानायदो आरो गाहायनि, गेजेरनि आरो गोजौनि बे मोनथाम थाखो गोनां खालाम। मानोना नख्रांनि सिङाव थानाय बारनिफ्राय हां लाग्रा गोथां मानिखौनो खोमोरनो थाखाय आङो फिरथिमियाव दै बाना लाबोगोन आरो फिरथिमियाव थानाय मानिया थैजोबगोन। बिनि उनावहाय इसोरा आरोबाव बुंबावबाय, आन्थाय आंनि रदायखौ आङो नोंजों फसंगोन। नोङो नोंनि बिसाज्लाफोर, नोंनि बिहि आरो नोंनि बिहामजोफोरखौ लोगोआव लानानै जाहाजाव हाबदो। थारैनो नूहआ इसोर बुंनाय बायदि जाहाजखौ बानायबाय, जेरै बानायनो होदोंमोन बे महरै बानायबाय। आरो बिनि उनावहाय इसोरा जि प्रमिस खालामदोंमोन बे प्रमिस सतबांसा बायदिनो थारैनो बे बुहुमाव अखाखौ हरबाय। बे अखाया सानसेनि अखा नङा, साननैनि नङा, सानथामनि नङा, अख्रां गावनाय गासै 40 दिन, 40 हर, 40 सान अखा फैदों आरो बे अखानि दैजों गासै फिरथिमिया लोमफबजोबदों आरो बेयाव थानाय गासैबो जिब जुनार हां लाग्राफोरा हांखौ खोमोरनो गोनां जादों। डेट मिन्स थैनो गोनां जाजोबदों। आरो नूहनि नाव आरो नूहनि नखर आरो इसोरनि बिथोन बायदि जरा जरायै सोनानै दोनजानाय नावआव थानायाल'सो, बै जाहाजाव थानायाल'सो बासायजानायखौ मोननो हादों। दैनि सायावहाय नूहनि जाहाजा गिदिंबायदों। जि अखाया फिरथिमियाव 40 हर 40 सान फैनानै गासै बुहुमखौ लोमफब होदोंमोन, बिनि उनावहाय बुहुमाव 150 दिन हर बेबायदि दैया फिरथिमियाव दुखुबाय थादों आरो बे दुखुनायनि उनाव 150नि उनावहायसो दैया लासैनो रानबोदों। बे 150 दिननि उनावहाय दैया लासै लासै रानबोनायखौ नूहआ नुनो मोनदों। आरो बे दैखौ इसोरा माबायदि फोरानदों, बे जाहैबाय बार हरनायनि गेजेरजों इसोरा बै दैफोरखौ फोरानदों। आरो जि नूहनि जाहाजा दैनि सायाव गिदिंबायदोंमोन, बै समावहाय दै राननायनि थाखाय बे जाहाजा आरारात हाजोआव नांथाफैबाय। आरारात हाजोआव नूह आरो नूहनि नखर आरो जिब जुनारफोरा गासैबो लासैहै नाव जाहाजनिफ्राय हायाव ओंखारफिननायसै। अनजाग्रा प्रियफोर, दानाबा फैदो सैथोथिं आरोबाव जोङो आवगायलांदोनि जि जाहाजा, नूहनि जाहाजा आरारात हाजोआव नांथाबाय आरो बावहायनो ओंखारबाय। दा खोथाया जाहैबाय, थारैनो बे जाहाजा आरारात हाजोआव दंमारोने? बिगियानगिरिफोरा बेखौ फोरमान होनो हादों ने जे बियो आरारात हाजोआवनो दंमारो होननानैहाय? अनजाग्रा प्रियफोरजों आवगायलांदोनि जायखौ आङो नोंथांमोननो जारिमिन होननानै खोन्थादों। जुदि फोरमान होनो हायाब्ला बियो मोनसे खुगा खुगा सोलिबोनाय मोनसे जारिमिनफोर बायदिल'सो जानानै थागोन, सल'बाथाफोर बायदिल'सो जानानै थागोन। दे अब्ला प्रियफोर, बिगियानगिरिफ्रा बे बिसयाव मा बुंदों नोंथांमोननो बुंना होनो, दिन्थिना होनो हास्थायदों। रान वाइट मुंनि सासे ख्रिस्टियान बिगियानगिरिया बे खामानिखौ मावनो थाखाय थामथिम खालामबाय जे जि नूहनि जाहाज दङमोन, बे नूहनि जाहाजखौ नायगिरनो थाखाय जि नूहनि जाहाजा आरारात हाजोआव नांथानानै थादोंमोन एबा आरो बेनिफ्रायनो जि जुनार आरो नूहनि नखरफ्रा गासैबो हायाव फैफिनदोंमोन, बैखौ नायगिरनो थाखाय बियो ओंखारलांबाय। बाइबेलाव जि आरारात हाजोनि मुंखौ बुंदों, आरारात हाजोआव नूहनि जाहाजा थादोंमोन, बे बाथ्राखौ बुंदों। बे आरारात हाजोआ दिनैनि तुर्की हादोरावहाय दङ आरो रान वाइटआ बे तुर्की हादोराव थांबाय आरो बे नूहनि जाहाजखौ नायगिरहैबाय। आरो बै समावहाय बियो माखासे अख्रांनिफ्राय माखासे सावगारिफोरखौ लादोंमोन आरो बै सावगारि लानायाव बियो मोनसे जायगायाव बेबायदि नुनो मोनबाय जे जाहाजनि समान आरो जाहाज बायदि महरनि मोनसे हा सावगारि नुनो मोनबाय। आरो जेब्ला बियो बे सावगारिखौ नुबाय, बे सावगारिखौ नायनानै मोजाङै देहेन खालामबाय, स्टाडि खालामबाय, बेनि उनावहाय बियो तुर्की हादोरनि जि सरकार दङ, बे सरकारजों लोगोसे सावरायनानै मोजाङैनो
बे जायगाखौ नायबिजिरनो थाखाय पारमिसन लाबाय आरो बिथाङा बेबायदिनो बे जायगाखौ मोजाङै नायबिजिरबाय आरो बिनि उनावहाय रान वाइड आरो रान वाइडजों लोगोसे थानाय लोगोफोर आरो बिनि टीमफोरा जाबायदि खामानिखौ मावनांगौ आरो गासै फोरमानफोरखौ जेरैहाय दिहुननांगौ दिन्थिनांगौ बेफोर गासै फोरमानफोरखौ बेयावहाय हाखौ जावनायनि उनावहाय क्लियार खालामबाय डिक्लेयार खालामबाय आरो लोगोसे तुर्की सरकारनोबो बेफोर गासैखौ दिन्थिबाय बेनि उनावहाय तुर्की सरकारा 1987 आवहाय बेखौ क्लियार घोषणा खालामना होबाय फोसावना होबाय जे बियो थारैनो बै समाव जि नुहुजों बानायजानाय नुहुनि जाहाज होननानैहाय फोसावनानै होबाय डिक्लेयार खालामबाय अनजाथाव ख्रीष्टप्रियफोर बाइबेलाव बुंनानै दोननाय जिथु बाथ्रा नुहुनि बाथ्रा बे नुहुनि बाथ्राया सल' नङा जिथु नुहुनि जाहाज बे सल' नङा बेखौ रान वाइडआ फोरमान खालामबाय बेजों लोगोसेनो तुर्की हादोरनि गभर्नमेन्टआबो 1987 आव डिक्लेयार खालामना होबाय बियो थारैनो नुहुनि जाहाजमोन होननानैहाय दा अब्ला प्रियफोर बाइबेलनि फंफ्रोमबो बाथ्रा मोनफ्रोमबो जारिमिना सैथो दे अब्ला प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसे सोलोंनो हादों आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन आरो लोगोसे शेयार खालामनानै होगोन दे अब्ला प्रियफोर दिनैनि थाखाय बेसेन दोनथ'नो हास्थायबाय इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय थेंक इउ